Good morning लोगोफोर welcome back to my channel नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलावहाय फिन खनसे बरायनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हैप्पी मेरि क्रिसमास गासैखौबो नोंथांमोननि साननाय नोंथांमोननि हनाय नोंथांमोननि ड्रिम्सआ गासैबो फुलफिल जाजोबथोंसै आइ होप सो नोंथांमोना बयबो क्रिसमासनि बिजि स' आंनि दिनैनि ब्लगानो जाहैबाय नोंथांमोनखौ विश खालामनो थाखाय हैप्पी मेरि क्रिसमास टु अल अफ इउ ओमफ्राय खोथाया जाहैबाय दायो माने मेरि क्रिसमासआवहाय जोंनि आंथ' न'आवनो दं नालाय आब' गुमै मोना फैनानै मा होफैदों आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों ओमफ्राय बेखायनो आङो फुं ब्लगखौहाय स्टार्ट खालामबाय अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'हाय जोबजासिम नायलांदोलाय नै लोगोफोर अन देनाय अन गुन्दै होफैदों ओमफ्राय बेजों लोगोसे रिफाइन बेजों सावनो ओमफ्राय बायदिसिना बहुत गोबां बुस्थु होफैदों क्रिसमासनि मुङावहाय थेंक इउ स' माच गुमै एन्ड सानि मामि नैबे आलु मुला मटर बहुत बुस्थु आरोना ओमफ्राय नै खेवबाय थालिया आङो ओमफ्राय बेजों लोगोसे बयनिफ्रायबो स्पेशल बुस्थुआनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै अमा बेदर होफैदों जि गिदिर आरोना अमाया नै गोदैयाखै आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै क्रिसमासनि आरोना वाव टेस्टि आं ओरैबादि जानो लुबैखादोंमोन आरोना अमा बेदरखौ ओमफ्राय फाइनालि दिनैहाय गुमैया आब' मिनि गुमै ओमफ्राय नानिया फैनानै होफैबाय ओमफ्राय आरोबाव नै लकेल चिकेनबो होफैदों लेग पिस दंलायो आरोना स' नैबेखौहाय दायो सावलाबायनानै होनोसै आरोना लोगोफोर नायदो दा दायो ओरैबादि ओमफ्राय नैबेजों लोगोसे बिबुबो दंफायो आरो दिनैनि खानाया याम्मी जागोन आरोना लोगोफोर बिराद टेस्टि आरोना स' ओमफ्रायो बेखौ दायो गोदाना लागोन आरोना जोङो ओमफ्राय दा साहा लोंग्रोनो नागिरदों आइया साहा फुदुंगासिनो दङ नै ओरैहाय गाइखेरबो होफैदों गाइखेराबो बिसोरनो लाबोनाय लोगोफोर आंनि दिनैनि नोंथांमोनजोंहाय सर्टकाटै शेयार खालामनायनि ब्लगा फुं बेनोमोन ओमफ्राय हनै आंनि बाबाया टिभि नायनोहाय नेगासिनो कार्टुन मिउट खालायनानै दोनथ'दों माने कपिराइट सिखारो नालाय ओमफ्राय जा रागा जोंगासिनो आरोना आंखौहाय हनै लावदुम जिरायनानैहाय फाइनालि लोगोफोर वान्स एगेन जोबनायावहाय आरोबाव हैप्पी मेरि क्रिसमास इसोरा नोंथांमोनजों बयजोंबो लोगोसे थाथों आरो गासैबो इसोर सिबियारिफोरा इसोरखौ मोजाङै मोजां सिबिनो हाथों ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोर न'खरावहाय माने गावनि नांगौफोरखौ सुफुंनो हायाखै बा गोदान मोनाखै होननानै गोसोखौ गाज्रि खालामनानै लानो नाङा इसोरखौ सिबिनाया बयनिफ्रायबो देरसिन फाइनालि नै लोगोफोर आं आनबक्सिं खालामजोब्बाय बुस्थुफोरखौहाय बे अन गुन्दै देनाय होन्दोंमोन ना बेखौबो आनबक्सिं खालामजोब्बाय ओमफ्राय सिङाव मा दं मोजाङै नायथाराखैमोन नालाय ओमफ्राय दा मोजाङै नायथारबाय आरोना गोबां बुस्थु दङ आरोना ओमफ्राय थांबाय ओमफ्राय नैबे थाव ओमफ्राय नै बे मुला जि बुरजा बुस्थु नै बानलु ओमफ्राय नै धनिया ओमफ्राय नै फुल कफि वान अफ माय फेभरेट फ्रेशनो बान्दा कफिबो दङ बहुत बुस्थु लाबोदोंमोन ओमफ्राय मोजाङै खेवाखैमोन नालाय ओमफ्राय स्पेशल मेडिसिन नै बे आइनि आरोना आंनि बिखुनजो मादार इन ल'नि आरोना बेखौहाय हरथारदों आरो बिसोरो ओमफ्रायो नै आरो बेहाय मटर दङ टमेट' दङ जि बुरजा आरो ओमफ्राय मोजाङै खेवाखैमोन नालाय ओमफ्राय दा सानबाय खेवनानै जि बुरजा बुस्थु ओमफ्राय सानफिनबाय आं नोंथांमोनजोंहाय आरोबाव खनसे रिपिट बे मैगं गिरि लाबोनायखौ देखायबावनोसै होननानै ओमफ्राय आरोबाव नै आलु गोरलै आरोना आलु गोरलैयाबो बुरजा आरोना स' लोगोफोर बेनोमोन आरोना थेंक इउ स' माच गुमै माम्मी सानि एफा बुरजा बुस्थु मैगं सैगं होफैनायनि थाखाय थेंक इउ गड ब्लेस इउ गुमै अप्रि माम्मी सानिसा सुस्मि एभ्रिबडी गोदाबाय नै आइया अमा बेदरखौहाय अनखौबो लामबाय
नै लोगोफोर दानिया अमाखौहाय फुरा बयल खालामनानै लाबाय जोङो माने मोनजासे बयल खालामखाबाय जिहेतु जोङो सावनानै जागोन नालाय लोगोफोर गासैबो मिक्स बेदर मोजां बेदर गाज्रि बिबु बिखा मिक्स होफैदों नालाय ओमफ्राय बेखौ फुरा बयल खालामनानै लाबाय दायो जोङो अरावहाय हांनानै जानोसै लोगोफोर मानो होनोबा अमाखौबाथाय माने सावनानै जानो मोनाबा गोसोखौनो गोजोननाय मोना आरोखि ना Once again, Abo Gumai, Mami Sani, thank you so much and wish you Happy New Year. Gasiba Sanai Honai dreams para fulfill jajabtungsai. Happy New Year to you, Gumai, Abo and Mami. Wow, Mami zem draw slaw her kaubai nei saunaya oरैबायदि मोजां जोंखादों अराबो मेजेम गनानै हाय अमाया मोनखाबाय गाइस मोनखानायसो हांनांगौल' सेकनाल' जागोन लोगोफोर ये देखो फ्रेंड्स थोड़ा जमा हो रहा है एक्चुअली ये बॉईल कर ले चुका है ना तो ज़्यादा मतलब वो माननांगौथाय ज़्यादा पूरा करने का ज़रूरत नहीं है मारिंदो आयै बोरिन बोले हाँ ज़्यादा पूरा करने की ज़रूरत नहीं है ना बॉईल कर चुका है एकदम 40 मिनट तो ये देखो गाइस अभी और फिर रेडी हो गया हेलो मेरी लल्लू अरे लल्लू तुम चाहिए ना जाया तुम खाएगा कि नहीं खाएगा हमको आज बहुत डांटा अरे ये मत पकड़ो मैं मोबाइल रखने के लिए लाया है बहुत डांटा तुमने क्या डांटा तुमने बदमाशी किया इसलिए डांटा और क्या एक्चुअली देगा ही नहीं क्या देगा नहीं ये नहीं देगा अरे भाई मैं मोबाइल रखने के लिए लाया था यहाँ पे याव मबाइल दोनथ'नो लाबोदों सावहोलां खेबहोलां नालाय लांनानैसो होलायबाय आंना फिसाया मारै होनदोंमोनलाय आयो फुरा क्या ज़्यादा पुराना नहीं चाहिए हिंदी एकदम बकवास है हम लोगों का बहुत दुख लगता है बाबा जब तुम मेरे साथ ऐसा करता है तो मेरे को हमेशा म्यूट करने को बोलता है दूर अगर मैं टीवी देख रहा है सुनने चाहिए तो साउंड आएगा तो क्या होगा अरे बाबा वो होता है ना इधर आके बोलो ना क्या बोलता है कॉपीराइट होता है ना मेरे पापा ने नहीं किया तो ये क्या है मेरे पापा तो यूज ही नहीं करता ये पूछो ना जाके यूज करता है कि नहीं करता है जाके पूछो यस लगे आगता टेस्ट करेगा मैं टेस्ट करेगा पूरा का पूरा खा डाला मैंने बहुत सारा बनाया था दिखाने के लिए भूल गया ये देखो फिर मैंने मिक्स किया है बहुत सारा खा लिया मैंने आज बहुत ज़्यादा पोर्क जला के खाया आज बहुत टेस्टी है ये मेरा लोकल पोर्क है ना इसलिए बहुत टेस्टी है दिसंबर का मंथ में यही स्पेशल है दिक्कत होता है रे अकेला अकेला वीडियो बनाने में देखो यही लास्ट है और नहीं बहुत ज़्यादा हो गया खाना किस को पोर्क मीट जला के खाने का मज़ा आता है मुझे तो बहुत मज़ा आता है